मानाव गेदेर इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बिपिएफ दोलोखौ आमेरिकानि होननानै बुंदों आरो बिथाङा बुंबावदों गावसोरजों गोबां रायजो राजा सापर्टार्सफोर दंबावो नाथाय माखासे जायफोर सापर्टार्सफोर दङ बांसिन बे सापर्टार्सफ्रानो दिनै बिपिएफनो रावबो भट होआखै होननानै बे खोथाया जुक्ति गोनां रायजो राजाफोर बे खोथाया जुक्ति गोनां नामा बिथांमोना गुहारानि सिना होननाय बायदि बिथांमोना जेनबाय गाज्रि रोखोमै थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना जेनबाय थेवब्लाबो बिथांमोना मा बिपिएफनो एथ' जन भटार्सफ्रा भट होआखै होननानै बुंदों दा बेनि बुंनाय खोथाखौ नोंथांमोना फारि फारि खोनासंजोब जोबनायाव आरो एसे सावरायहैबावगोन नै बिपिएफआथ' माबोरैहाय दफाफोरखौहाय मावफुंनो नाजानो बिपिएफआ बायसान्सआव दिनै सरकाराव फैदों बिपिएफआथ' आमेरिकानि पार्टिसो आमेरिकायाव दाजानाय मेक आमेरिका ग्रेट एगेन होननानै स्ल'गानजों बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन गतिके बिथांमोना दिनैहाय आमेरिकायाव जोनोम मोननाय मोनसे हान्जा ओंखायनो बिथांमोना मेक आमेरिका ग्रेट एगेन होननाय स्ल'गानखौ बिथांमोना लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन बोरै बोरै गावसोर भट मोनदों बेखौनो मिथिया साइलेन्ट भट बबेनिफ्राय मोनदों बेखौनो मिथिया गावसोरनो माने बुंनो थांबा बागदावलायदोंसो जों जे बेसेबां भट मोनबाय होननानै थेवब्लाबो नोंथांमोना सान दिनैहाय बिथांमोना 7,80,000 भट मोनदों ओमफ्राय 12 लाखसो भटआनो बिथांमोननो होआखै जोङो 6,16,000 इउपिपिएलआ मोनदों 4.5 लाखसो बिजेपिआ मोनदों आरो गुबुन गुबुन हान्जा कंग्रेस जिएसपि बयबो मोनदों गतिके 12 लाखसो भटआनो बिपिएफआव थाङाखै गतिके 7 लाख भट मोननानै बिथांमोना सरकार दादों आरो जोङो बिथांमोननि हेंथायै दिनै 12 लाख भट दङ गतिके बिथांमोना खामानिखौ मावथों नै बोसोरसे थांनोसैयानो 2025 मायथाइया थांनोसै मास मोननैल'सै 2026 फैगासिनो दं खामानिफोरखौ मावाब्ला दिनैहाय हा फाथा होनो होनदों हा फाथाखौ मानो होदिया माबा मण्डल रिटायार जानाय खानांगौ रिटायार जानायसो नागिरगासिनो दंनो होमबा जा सिटिं मण्डलफ्रा जेबो खामानि गैला नामा माने रिटायार जानायखौसो नांगौ जाखो बिथांमोनालाय दानि हानि अफिसफ्राव सार्कोल अफिसफ्राव मानसिफोर गैला नामा मानो रिटायार्ड मानसि नागिरलाबाय थादों बेथ' थगायनाय नङा होमबा जोंनि लाइमोनफोरनो 100 कोटि होनो नागिरदोंमोन 100 कोटि होनो नागिरनाया दा थगायबाय खननै एग्जिकिउटिभ काउन्सिल जिरायखांबाय होआखै आइजोफोरनो 40 कोटि होनो नागिरदोंमोन इक'नमिकेलि वेकार सेक्सननो 50 कोटि होनो नागिरदोंमोन बेंगुराफोरनो 10 कोटि होनो नागिरदोंमोन बोसोरसेयावहाय होदो दा थाबैनो होदो जोंथ' होनायखौनो लुबैदों नोंथांमोना जे गेरेन्टिफोरखौ होदों मोनबा गेरेन्टिफोर बे मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोना थाबैनो सुफुंनांगौ सुफुङाबा जोङो बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव धरना हैगोन बिटिआरनि बाहेरायावहाय गोबां जायगायावहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौहाय बिथांमोना लुबैगासिनो दङ डिमान्ड खालामगासिनो सिगाङावनो गोबां डिमान्ड खालामबाय थादोंमोन बिसायख'थिबो गेलेजानो लुबैदोंमोन जोंहा गोबां सापर्टारफोर दं बिटिआरनि बाहेरायावबो गतिके बिटिआरनि बाहेरायाव जेराव जोंहा गोग्गोम सापर्टार दं बेफोरावहाय जोङो बिजाथि होगोन नङाबा गुबुन बिजाथिफोरखौ जों मदद होगोन गतिके जोङो बिसायख'थिखौ गोग्गोम बाहायबाय गेलेगोन आरो जोङो रायजो राजानि गोसोखौ जय खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोना मिथिगौ 2020 मायथाइनिफ्राय मोनफ्रोमबो बिसायख'थिखौ जों देरहाबोदों दासो खनसे बिपिएफआ देरहादों बेखौ लानानै जोंहा जेबो गोसो बायनाय जोंहा गैया गतिके 2022 मायथाइयाव जों गोग्गोमै जोङो गेलेगोन आरो रायजो राजानि अनसायनाय रायजो राजानि गोसोखौ जों जय खालामनो हागोन होननानै आंहा जोबोद फोथायनाय दं बबेबा दोलोजों एलायन्स जागोन नामा सार बेफोरखौ सावरायबाय थादों जोङो सावरायबाय थादों नोंमारगौफा मानगोनां इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अनारेबल राजु कुमार नार्जारि बिथां बुंनाय खोथाया तेखेते মিডিয়ার সন্মুখত আহি দাঙি ধরা যিটো কথা এই কথাটো সত্য নাকি রায় সকল আপোনালোকে কমেন্টত জনাই দিয়ক আজি বিটিসি ইলেকশনৰ জিকাৰ পিছত আজিলৈকে বা আজিৰ দিনত অলপ পিছত 1 ইয়াৰ 1 বছৰ শেষ হ'বলৈ গৈ আছে নাকি এতিয়াহে আৰম্ভ দাসो শুরু माब्लानिफ्राय हाग्रामा महिलारि सारा वान सेकेन्ड बिटिसिनि सिबजाफिननानै रायजो खुंनाया दाबो जागायजेनदोंसो बोसोरसे थांनोसैनो 1 ইয়ার 1 বছর শেষ হ'বলৈ গৈ আছে বুলি ৰাজু কুমাৰ ডাঙৰীয়া কথা কৈছিল এই কথাটো কিমান সত্য ৰাইজৰ ওচৰত গৈ ইমান মিছা কথা ক'ব পাৰে তেখেতসকলে ইউপিপিএল দলত নেতা কৰ্মীসকলে তো লাজ লাগিব লাগে কিন্তু নহা কথাটো দাঙি ধৰা
মিডিয়াত আনি পেলাই প্ৰকাশ কৰা সেই বিলাকৰ পৰা আপোনালোকে দূৰত থাকিলে ভাল হয় আৰু এতিয়া নতুন নতুন কাম নাই কিছু নাই নতুন নতুন সোশ্যাল মিডিয়া ক্ৰিয়েটৰ্ছ তেখেতসকলৰ সমৰ্থন কৰা IT সেলবিলাকে যিমানখিনি কথা কয় ৰাইজৰ মাজত কনফিউজন আনিব বিচাৰে কিন্তু তেখেতসকলে কেতিয়াও নোৱাৰিব ৰাইজত কি ভাবিছে তেখেতসকলে ৰাইজত কি ভাবিছে ৰাজু কুমাৰ ডাঙৰীয়া তেখেতে কোৱা মতে যোৱা নাকি ৰাইজসকলে চালিজাৰি কৰিব চিন্তাধাৰা কৰিব বুজাবুজি কৰিব কোনটো কথা হয়তো কোনটো কথা গ্ৰহণযোগ্য কোনটো কথা আমি নজৰ কৰিব লাগে এই কথাটো ৰাইজৰ কাৰণে অৱগত ইয়াত মিছা কথা কৈ লাভ নাই दिनै प्रमद बर' साराबा UPPL दोलोआ देबोरगावआव थानाय सेमेट्रियाव खनसे थांखो बिथांमोननि मुंख्लं सानाव खनसे बिबार बावहैखो बे खोथायाबो फैनो नागिरो नाथाय बेफोरबादि मुंख्लंफोरनि सायाव माखासे खोथाखौ लाबोनानै बुंलायनो आं साना बेफोर थांबाय जिखिनि जोहोलाव सिबिनाय मुंख्लं सिबिनाया थानांगौ जोंनि गेजेराव अरायसम दावहारुफोरनि सायाव श्रद्धा बे थानांगौ बाजेटआनो जायाखै दिनै माखासे 5 guarantees BPF दोलोआ होदोंमोन इलेक्शन मैनिफेस्टो तथा इलेक्शन कैम्पेनत BPF राजनीति दले तथा BPF दलत नेता कर्मी सकले 5টা গ্যারান্টি রাইজ সকলৰ কাৰণে দিছিল এতিয়া বাজেট হোৱা নাই এইটো পূৰণ কৰাৰ কাৰণে বাজেট আনিব লাগে তো প্যাকেজটো ভাগ কৰিব লাগে কোনটো লাইনত কিমান প্ৰতিশ্ৰুতি দিছিল এইটো ভাগ বনাই বিতৰণ কৰিব এতিয়া ৰাজু ডাঙৰীয়া সোনকালে অতি শীঘ্ৰে কৰিব লাগে বুলি সদায় বাজাই থাকে আৰু যদি নোৱাৰে অতি সোনকালে যদি নোৱাৰে তেতিয়াহ'লে যুৱ ব্ৰাঞ্চে BTC গেটৰ সন্মুখত আন্দোলন কৰিব BTC চৰকাৰৰ বিৰুদ্ধে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে বেফোৰ আমাৰ এইবোৰ কথাবিলাক আমাৰ কাৰণে গ্ৰহণযোগ্য নাকি नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थैंक यू भेरी मच फॉर वाचिंग लव यू